दा बे मैदेरा माबैसे फैदोंमोन आरो नैबेफोरबायदि माखासे गोबां भारा खराफ्राखौहाय न'खरनि गाख्रेबलांजोबनाय जादों आरो नै नोंथांमोना नायनानै ला माखासे कुकार गेस बायदिसिनाफ्राखौ नस्थ' खालामलांनाय जादों आरो माखासे गोबां बुस्थुफोर इदिनो नस्थ' खालामनानै होलांनाय जादों आरो नै गेसफोरखौबो माखौबो न'खरनि सोलिग्रा बुस्थुफोरखौ माने मैदेरा फैनानै बेफोरबायदि गाख्रेब गासै सिफायला सिफायलि होलांनाय जादों आरो दा ओरैजाय नै बेयावबो बे उन्दुग्रा न'खौबो आरो सिफायबावदोंसो नै बेथिंजाय ओरैजाय ओमफ्राय दा लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला आङो बे न'खरनियाव माबायदि मैदेरा फैनानैहाय सिफायफैया आरो माबैसेसिम बेसेबांसिम टाइमाव फैया आङो बेखौ बे न'खरनि गारजेनाव मिथिनानै लागोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप नायलां अब्ला नोंथांमोना नैबे दिनैनि जे गिख्रंथाव मासे मैदेरा फैनानै न'खरफोरखौ उदफात मानसिनि थानाय जायगाफोरखौहाय खालामफैदों माने बे मैदेरा खयथा बायदि टाइमाव फैयामोन नानि 12:30 मोनानि 12:30 ने मोनानि 12:30 फैदों आरो आच्छा ओमफ्राय नोंसोर बे न'आव उन्दुदोंमोन नामा जों उन्दुदोंमोन न'आवहाय आच्छा बिमा फिसा सानै बिफा फिसा सानै साब्रै उन्दुदोंमोन बे न'आवहाय ओमफ्राय नोंसोरो बेखौ नारनाय खोनानानै खायन नांदों नामा बोफायग्रोबाय उन्दुग्राखौ ओमफ्राय दा बेखौ बोफायग्रोनानैहाय जों दरजायखांनानैहाय खायननोहाय माबाबाय खायनजोबनांबाय ने ओमफ्राय खायननाय समावहाय जेबो माबा खालामाखै नामा ओंखाम संग्रायावहाय हाबहैबावबाय आरोबाव हाबहैनाय समावनो जों खारलांनानैहाय बिबनांनाव थाहैनो मोनदों आरो जों ज' न'खरनि साब्रैजोंहाय ओमफ्राय ओरैनो मा नस्थ' खालामलांनाय जादों जेन'बा नोंसिनाव नस्थ' खालामनाया बिदिनो गुन्दै मा बोसि जालांदों माइरंखौलाय मोनजालाङाखै ना बे न'आव दोनदोंमोन उन्दुग्रायाव आच्छा ओमफ्राय भारा बथन ओमफ्राय ओरैनो बे सरकारनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नोंसिनि माखासे खहा जानायफोरखौ नायफैदोंना नायफैयाखै दा नायफैदोंमोन ओमफ्राय खेबना लांदों आच्छा खेबना लांनानै थांबाय खेबना लानानै थांबाय ना गोजोननाय थाबाय मिथिहोनायनि थाखाय थेंक इउ फैगोन नायनानै लानाय माने थौफोरखौबो गाख्रेबलांदों आरोना नै बेवहाय ओरैजाय गयखौ माने सिफायदों नै नारखुदों आरोना आरो नैबे माइखौ जादों न'खौ सिफायलादों नै नायनानै ला लोगोफोर नै एकदम माइया नै एकदमबारे ओरैबायदि दुखुनांथाव बानायलांदों जाहैबाय मैदेरा दिनै हरावहाय फैनानै गैयाबाबो हरनि खयथासिम होनदों 8थासो होनदों नामा आबै ने 10थासो बिदि जादोंला माने दा नै बे न'फोरखौ सिफायला जोबदों आरोना मैदेरा जादों आरो नै ओरैजाय थांदों ओमफ्राय माइखौहाय नै इयावबो लाबोनानै जाफैदों नै जोदलुलायदों माइया नै एकदमबारे बाव माइ गोजा आरोना नै ओरैजाय नायनानै लादो लोगोफोर बियो गासैबो लोगोफोर आङो नै दायो मोनसे न'खराव दंफैयो दायो बे मोनसे न'खरावहाय माने मासे मैदेरा दिनै थांनाय हराव दायो बे गारिखौहाय ग्लास नारफायलांदों होननानै बुंदों लोगोफोर आङो खाथियाव थांनानै नायगोन माबायदि नोंथांमोना नायलांनो हागोन बेनो आरोना नै मैदेरा माने बेखौहाय गारिखौ नारफायनानै बे ग्लासखौ नारफायलांदों आरो ओमफ्राय नैबे बनाना एसे गेरेबनाय जादों माबायदि सिस्टेमाव फैनानैहाय बेखौहाय मासे मैदेरा फैनानै नारफायफैया आं बेखौ जास्ट बैगोमानाव मिथिनानै लागोन दा नैबे फंबायनिनो दायो नैबे माबायदि सिस्टेमै नारफायलांदों नै ओरैबायदि ग्लासआनो माने गोदोदों आरो बायफ्रुजोबदों सिङाव ग्लासफ्रा गोग्लैलाबायहैदों ओमफ्राय माबायदि सिस्टेमावहाय दोनदोंमोन आरो माबायदि बे मैदेरा बेसेबां टाइमाव फैनानै बेबायदि नारफायफैया फंबाय आं गारिखौ इयावनो दोनदोंमोन आच्छा ओमफ्राय बेनिफ्राय मैदेरा लामाजों फैनानै माने बेयाव माइ दोनदोंमोन नालाय जोंना नै बेवहाय माइ दोनदोंमोन ओमफ्राय बेखौ जानो थाखाय बेयाव लामा गुसेब जानायखाय माने गारिखौ नारहरनानै बैसिम नारबोदों आरो गारिखौ ओरै नारलांबावदोंसो नारनानै इयाव दोनहैदों ओमफ्रायो बिनि इन्जुराथ' दाख्लैनो खेबसे फैखांखाबाय दाख्लैनि बेयाव माइ दोननायखौ जालांनानै दा बेयाव दोनजायैखाय हरैजायनियाव दोनहैदोंमोन आरो बै रुम मोनसेयाव ओमफ्राय
बेयाव माने बेयाव दोनबावदों साननानै नायफैबावदोंमोन आरो इयो माइखौ ओमफ्राय दा बेयाव गैया हिसाबै गारिखौ नारखाना ओरै थांनानै बैजों नायनो हागोन ओरैजाय ना आस्सा ओरैजाय नायनो ओरैजाय थांदों आरो माने बेजों थांनानै ओरैजाय नै बेखौबो सिफायदों नामा बन दोनग्रा बेखौ सिफायग्रोदों आरो ना मैदेरा ओमफ्राय नै बेखौहाय बेखौ बोलाबनानै माइखौबो दोनदोंमोन बे इन्जुरखौ बोलाबनानै थाल मोनबाय मानसिया ओमफ्राय थाल मोननानै होबाय नालाय ओमफ्राय ओरै फैनानै थांबाय आरो माइखौ जास्लाबनो मोनासै माइखौ जास्लाबनो मोनाखै ने दाख्लैथ' जालांबाय खावसे जालांनो दाख्लैहाय ओमफ्राय दिनै जालांस्लाबनो मोनासै ओमफ्राय माइरं बाल्थिंथाम दोननाय दंमोन बाल्थिंसे एसे लेथेर फेथेर खालामलांदों आरो ओमफ्राय ओरैनो दाख्लैहाय बस्थाबसेसिम माइखौ जालाङा मथा मथि 3 मनसो जालांदों ओमफ्रायो 3 मनसो ने लेथेर फेथेर खालामबाय ओमफ्राय ओरैनो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय माबा मोनसे बेयाव नायफैनानै माबा खालामलांदों ना खालामलाङाखै दहायो फैदों फैनायालाय ओमफ्रायो गारिखौ खेबनानै लांदों मानसिजों ओमफ्राय गाबोनहाय एप्लिकेसन हैनो थिनदों आरो गावसोरनो ओमफ्राय फटक बानायनानै हैनो थिनदों मा जायो ओमफ्राय ओरैनोथ' बिसोरो डिउटि थाया नालाय ओमफ्राय दा गोदाव सोराव गामियाव अनेक जागासिनो जोंनावल' नङा जोंनि साहाबो दाख्लै माइ जालांखांबाय ओमफ्राय दा इसोर डिउटि खालामा गोदाव सोराव ओमफ्राय बिदिनो फैयो दाख्लैबो एप्लिकेसन हैबाय जेबो एक्सन लाया ओमफ्राय दा आंखौ दहाय फैनानै बुंफैदों आरो गाबोनहाय फट' गांनै एप्लिकेसन हैबानो जाबाय होननानै दा मा रिजाल्ट मोनो बेखौथ' दा बुंनो हाथ'आ ओमफ्राय ओरैनो मैदेरा हरनि खयथासो टाइमाव फैयामोन मथा मथि 10:30 उन्दुहांदोंमोन मासेल' फैदोंना गोबां मासेल' ने मासेल' फैदों बे मासे मैदेरानो ओरैजायबो बैजोंबो न'खरनै न'खर मोननै धंस' खालामनानै होनाय जादों आरो न' सिफायदों आरो माखासे मोनसे न'खराव माइबो बुफ्रुसारलाबायनानै गारदों आरो माखासे जालांदोंबो गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम दा बेनो आरो नै गारिया गोदानसो दा ग्लासखौहाय सिफायनानै होलांबाय ओमफ्राय माखासे इन्सुरेन्सफोरथ' दंजोबखायो जाहैबाय ना शरुमाव बिहरफिनदों मा जायो आस्सा शरुमावनो हैफिननांगोन बेखौ दा लांनानैहाय हैदो गावसोरथ' माबा मोनसे गोदानफोरनि बेब'स्था दा गारिया गोदान दा बिथाङा बेजोंनो मावनानै जायो गोबां बेजोंनो सामान पत्र रोगानानै भारा रोगानानै जायो दा बेनो आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइथ स्किप जोबजासे नायलां अब्लानो बे मैदेर मानसिनि थासारिखौ आहांखार खालामनायखौ नोंथांमोना गासैबो फारियै नुलांजोबनो मोनगोन लोगोफोर नै बेयावबो मोनसे न'खराव आरो बानायबावदों मैदेरा नायनानै लादो नै ओरैबायदि न'खौल' माने न'आवल' हाबा बायदों आरो बे मासे मैदेरा ओमफ्राय दा नै बेवहाय ओरैबायदि माथो बे खेखि ओरैनो माने जाबनानै दोनथ'नाय जादों आरोना बेखौ नारखाजोबदों माने नै बेखौ माने बे खिरखिखौ नारखाजोबदों आरो ओमफ्राय दानि नै एसे भिडिअ बानायनो थाखाय बेखौ एसे लांदां खालामफिननाय जाथ'दों नायनानै लानाय ओरैबायदि दुखुनांथाव न' मोजाङाखौनो बेफोरबायदि बानायलांबाय आरो ओमफ्राय नै बेवहाय माबा माबि आलु बायदिसिना दोननायखाय माने मोदोमनानै जानो नागिरदों आरो ओमफ्राय बियो खयथासो टाइमाव फैनानै बेबायदि खालामफैया आदा मोनानि खयथासोआव 3थासो जाबायमोन ने हरनि ओमफ्राय बेखौ सिफायनाय समावहाय बेवहाय माइ दंमोन नामा दुलियाव माइ दंमोन ने बस्थाखौ ओरै लांनानै बैयावहाय सेस बुफ्रुगारलाबाय नै बेयावहाय गारहैदों आरो ने माने बियो लांदां खालामनायसोमोन ओइदिनो खाथेफिनजोबदों बस्था मोननैसोआ बुफ्रुजोबदों थारमाने बुफ्रुनानै नैबे बाहेराव बुफ्रुनानै दा माइया नैबाव रज'लायबाय आरो बेबायदि सिस्टेम बियो दिनैनि नङा दाख्लै साननैसो जाबाय सानथामसो जाबाय आरो बियो दा नै बेवहाय माइ दोननाय जादोंमोन दा बे माइखौनो बैयाव गारनानैबो माखासे जालांदों आरो जोसा दुलिसेमोन माइब्राबो दंमोन ने दा जोङो बोखारनानै बै खथायाव दोनहरजोब्बाय आस्सा मोनायाव लगे लगे फैफिनगोन होननानै बै खथासेयाव लांनानै दोनहैजोब्बाय आरो ओमफ्रायो बेखौ नारफायजेननाय समावहाय बाजैमोना आन्दाज मोननानैहाय आन्दाज मोनाखै थिगखौनो अखा हादोंमोन अखा हानाय जादोंमोन ने गोबां खोथा मिथिहोनायनि थाखाय आदा आरो बाजैनिसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय थेंक इउ